खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय बराय हरग्रोनाय जाबाय आंनि बे चेनेलाव नोंथांमोना नायनो हागोन आङो माबायदि नानि फार्म खालामदों नोंथांमोना नायनो हागोन आं देखायलांनि फारि फारि फिसा हेचेरि बानायदों आरो आं नैबे जाबाय हेचिं सेन्टार माने बेवहाय आं फिसाफोरखौ फेदेरो बिनिफ्राय नैबेयावहाय बिमाफोर दं बेवहाय दायो खावै सिंगि आरो मागुर नैबेयाव थायो बिनिफ्राय आं थिखो थिखो माने हेचिं खालामो ब्रिडिं खालामनानै हेचिं खालामो आं ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन फुख्रिया बारा गिदिर नङा आंना फिसा फिसासो फुख्रिया नै बिदि दायो नाबो देरहांबाय खावै नाया देरजोब्बाय नै नायनो हागोन नोंथांमोना इलाय दासो आदार खांदों आं बिदिनो प्लास्टिक बनानैहाय फिसा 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 हेचेरि माने नाखौ फिसिनो हागोन इजिलि फिसिनो हायो माने बिदिनो आंना बेयाव जायगाया गोरानखाय आङो प्लास्टिक बनांगौ जादों मानो होनबा बे कालचारा नानि कालचारा 12 मास कालचार जायो नोंथांमोनखौ फारि फारि आं देखायलांनि नैबे मोनसे जाहैबाय नैबेबो नैबे गेजेरना गोलाव गेजेरना 70 फुट बाय 2.5 फुट बारा गोथौ जावाखै एसेल' जावदों आं 2.5 फुटल' जावनाय जादों थ' नोंथांमोनखौ आरो देखायबावनि आं नैबे जाहैबाय गोलाव गेजेरनिया बिनिफ्राय नैबे साइडना जाहैबाय फिसा फिसा बेयावबो आं फुवानफोरखौ एगारजोब्बाय आंनो हारसिंनो प्रडाक्सन खालामो नै फुवानफोरखौ नायनो हागोन देरजोब्बाय नै इलायनै बे जाबाय आंनो निजा प्रडाक्सन खालामो बेलेगनिफ्राय बिहरनांगौ दरखार गैया जोङो दारि गोलावफोरनाव बिहरो रङिया नगाव सिगां बिदि बिहरोमोन दायो बिहरनाङा लोगोफोर जों निजानो कालचार खालामनो हायो निजानो प्रडाक्सन खालामनानैहाय जोङो एगारनो हायो गावनि फुख्रियाव नुबाय लोगोफोर नाय ना फिसाफ्रा नै लाख लाख फिसाफोर दं बेयावहाय नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोनाबो बेबायदिनो जुदि नानि फार्मिं खालामनो लुगैदोंबा आरो नोंथांमोना सोलोंनो लुगैदोंबा आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आङो फोरोंगोन आं ट्रेनिं लाबाय थायो नोंथांमोना सम लानानै फैनांगोन आं अक्ट'बरनिफ्राय ट्रेनिंआ सुरु जाफिनसिगोन आंना थ' नोंथांमोना फैनानै माबायदि फिसा नाखौ बिदै दिहुननानै बिजि थुनानै फिसा खालामनो हायो फिसाखौ फेदेरनो हायो नोंथांमोना सोलोंनो हागोन थ' नोंथांमोना आंनि नम्बराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय जायफ्रा गोसो दं सोलोंनो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर आरो आं नेक्स्ट भिडिअ'खौ नोंसोरनो देखायबावगोन नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आरो जायफ्रा माबाफोर सोंनो गोसोबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आं बे भिडिअ'खौ एसेनो दोनथ'बाय गोजोन्थों।